थिंगादों थगायना जानायनि लामायाव थांगासिनो दं जोंनि बे फायखानानि नलिया बे नलिखौ बानायदों बिथां मानास ब्रह्म तारानाथ बर' आरो थानेस्वर नंलाया दा बर' थानेस्वर बर' बिथाङा उदालगुरि बाक्सा जिल्लानिसो ना दा आरो बै बिथां तारानाथआ चिरांनि आरो मानास बिथाङाबो चिरांनि आरो बिथाङा जाबाय फरायखा ब्रह्म बेफोरनो जेनेबा जाहोनाय लोंहोनाय जों सप्तासे नैबे मोनसे बे स्किमा सप्तासे मोनसे हाबाफारि लायो